क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो 35थि जे बड'लेण्ड मुंख्लं सान बेखौ जोङो दिनै सुजित नार्जारिनि जे आंगो गामि बाथिपारायाव बा गावनि मांखरसालियाव जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिबार बावनाय हाबाफारिजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गासै सानसुमैफोरखौ लानानै दिनै सालाखाथियाव जे मोनसे सावरायमेल लादों जोङो आरो बिनि सावरायमेलनि मेन टपिक्सआनो जाबाय जे बड'लेण्ड सोमावसारनायाव गासै मुंख्लंफोरनि जे बिहोमा बेखौ लानानै जों आथिखाल जोंनि रायजो राजा आरो फरायसाफोरनि गेजेराव जे मोनसे सरसा लानो थाखाय जोङो बेखौ थिग खालामनाय जादों आरो दिनै जिहेतु जों बयबो मिथिगौ जे बर'फोरनि जे सिमां जे आलादा रायजो बड'लेण्ड दिनै बे सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जादों आरो बे मुंख्लंफोरनि बिनिमयाव बा बिसिनि अबदानाव जोङो दिनै बर' जाथिया बे पर्यायाव सौफैदों आरो जों बेखौनो बुजिनांगोन जे आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय जों दिनैहाय जोङो बिटिसि आरो बिटिआर एकर्ड खालामफैबाय आरो बेनि थाखायनो जोङो दिनै आलादा रायजो दाफुंनांगौनि थाखाय मोनसे मावनो गोनां हाबाफारि दंबावो दा दिनै बिटिआरनि जे एकर्डनि गेजेरजों जे दफाफोर मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजों बेखौ दाफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद NDBP आरो NDBR आरो एस जोङो जुथायै बे हाबाफारि सायाव दिनै दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ जों बेखौनो खावलायगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे फैबाय थानाय समाव जेब्ला समा थोनगोन आरो बै समखालिनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सानसुमै आरो रायजो राजाफोरखौ लानानै बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय जे आन्दलननि जे प्रक्रिया फैबाय थानाय समाव बेखौ रनसायनानै खामानि मावलांगोन आरो जेरैखि जाया बर' हारिनि जे सिमां जे गोथार सिमां जे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय बे सिमांखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ। धन्यबाद। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोरगोआरि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो बर'फोरनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय आलादा रायजो नागिरनानै आलादा बड'लेण्ड रायजो नागिरनानै सोमावसारदोंमोन। बै सानखालि गुवाहाटीनि जर्ज खेल फोथाराव मोनसे गेदेर आरो सुबुं थुबुरमा जादोंमोन। बै खालिनो न'सिम फैफिननाय समावनो क'क्राझार जिल्लानि भाटिपारा गामिनि सुजित नार्जारिया मुंख्लं जादोंमोन सुथुरनि इनाय नाख्रेबनायाव आरो 1987 मायथाइनि 12 जुन अदेबानि दिनैनि खालाराव बिथाङा मुंख्लं जादोंमोन आरो बै साननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लं सान होननानै जों फालिबोदों। गोलाव सम आलादा बड'लेण्डनि सोमावसारनायाव एबसुनि सोमावसारनायाव गासै 1132सा जोंनि मुंख्लंफ्रा मुंख्लं जालांदों आरो सुजित नार्जारिजों लोगोसे जोंनि जिफोर मुंख्लं जाबाय बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो 12 जुन दिनैनि खालारखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लं सान होननानै जों फालिबोनाय जादों। जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोंनि मुंख्लंफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनानै हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय बिथांमोना जोंनो मोनसे मोजां नेरसोन गालांबाय आरो बिथांमोननि बावसोमनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबांसिम बुहुमाव थांनानै थागोन बिथांमोननि जि बावसोमनाय बिथांमोननि जि हारिनि थाखाय बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनाय बेखौ जों सिबिलांगोन जों फुजिलांगोन आरो जों मोनसे फोथायनाय दङ बिथांमोना मुंख्लं जायामोनब्ला दिनै बर'फ्रा बे अबस्थायाव जों सफैनाय नङामोन। ओंखायनो जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा बुहुमाव थांनानै थागोन बिथांमोननि बावसोमनायखौ जोङो अरायबो सिबिगोन आरो बिथांमोननि बावसोमनायनि थाखायनो दिनै बर'फोरनि गेजेराव मोनथाम गोरोबथा जालांबाय। 1993 मायथाइयाव BSC गोरोबथा, 2003 मायथाइयाव BTC गोरोबथा आरो 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जालांबाय आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा फोथायनाय दङ बर' हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों आरो गोबाव सम जोङो हान्थिनांगोन आरो बे समाव जोङो दिनैनि बे मुंख्लं साननि गेजेरजोंनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर'नि गासैबो दल संगठन बर'नि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ खौसेयै फैबाय थानाय समाव बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांलांनायाव बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादजों मदद होनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन।
बे एडुकेयर पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360